खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव मा जानो थांगासिनो दं। थारैनो बिटिसिआव मा हालसाल जानो थांगासिनो दं। मिथिनो मोन्दों क'क्राझारनि बबेयावबा खनायाव बर' सुबुंखौ गावथारदों। नाथाय बे जाथाया बेसेबां सैथो? समाजारि बिजोङाव गोसारनाय मोनसे भिडिअ थामहिनबा मोनसे अडिअ रेकर्डनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला सावथाल आरो बर'नि गेजेराव सोमजिदों दाङाबाजि, जेराव बर'खौ सासे गावथारदों होनना मिथि मोन्दों। जाथाय जानायखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो रायमनानि खाथि खाला गामियाव जादों होनना फोरमायदों। अल आसाम आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसाम थामहिनबा आसा आरो आदिबासि जान्चलिक महिला कमिटिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ लोगो हमनानै गावसोरनो ट्राइबेल होनांगौनि थाखाय गोसोखां बिलाइ गथायदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जौगासारनाय मोन द' हारिनो आसाम सोरखारा एसटि होनो नागिरनायनि हेंथायै 3,000निबो बांसिन सुबुंनि बाहागो लानानै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी हाउस मुसलपुरनिफ्राय जागायनानै मुसलपुर जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथारसिम बनजारनि हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। मैयानि समाव बनजारनि रेलि हान्जा सुरनाय हाबाफारिया गोबां जिल्लानि दाब दाब ओनसोलाव जानानै थाङो। बेबायदिनो बाक्सा जिल्लायाव जालाङो। बे बनजार हान्जा सुरनाय हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथां। हाबाफारियावनो बाहागो लायो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि, बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि नेहाथारि, बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम गाहाय लिंथुमगिरि, बाक्सा जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि, बाक्सा जिल्ला मदाहि फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि, बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल आफादनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि आरो समाज सिबियारि सानथौगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि खौरांगिरि मेला मैया जानानै थाङो। मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव बनसुनि मावसुमा मेलनि गेजेरजों बनसुनि बोसोनगिरि मनजित दैमारि आरो पबित्र बर'खौ गौथुमारिनि संबिजिर बादियै बिदाय होयो। बनसुनि थांखिया आलादा रायजो बड'लेण्ड, बर' हारिनि थामोनथा राव हारिमु रैखाथिखौ दिदोमै लाखिनाय। फैगौ 1 डिसेम्बर खालारनिफ्राय 19 डिसेम्बर खालारसिम जानो गोनां पार्लियामेन्ट सिजनाव बनसुआ गोख्रोङै बाहागो लाहैगोन। फैगौ 18 डिसेम्बर खालाराव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुआ धरना लागोन। मोन द' हारिया एसटि दाबिनायाव जोंहा जेबो उसुबिदा गैया। नाथाय जों मोन द' हारिनो एसटि होनायनि सिगां बर'फोरनो आलादा रायजो बड'लेण्डखौ होग्रोनांगोन। जों थाखानाय एसटिफोरनि माबा मोनसे खहा जायोब्ला बनसुआ गसंथानो 1 सेकेन्ड आगोलावनो थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बनजित मनजिल बसुमतारीया। उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाननि मोनसे गिदिरथार जाफुंसारनाय। उदालगुरिनि भैरबकुन्द'आव गोबां बिबांनि गान्जा दोनथुमनाय बोखांनो हादों। मख'जायोदि बिटिसिआव गोदान सोरखार फैनाय लोगो लोगो बायदि समाज बेरेखा खामानिजों लोगोसे गाज्रि बेसाद जानाय, सोबनाय लोंनायफ्रा सानफा एफा बांलांनो हमदों। नाथाय बिटिसि सोरखारनिफ्राय जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा जिल्ला खुंथाइ आफादजों गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामबोदोंमोन। बेनिनो फिथाइ महरै उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना गोख्रों राहा लाना संदाननायाव थांनाय 22 नभेम्बर खालाराव बे गोबां बिबांनि गान्जा दोनथुमनायाव थिलियाव सिग्रोमनानै बे गान्जाखौ बोखांनो हायो। पुलिसनि मोनसे संदाननायखौ दैदेनदोंमोन एसपि मुजाफर हुसेन। बेराफारसेथिं पुलिस बिफाना बोखांनाय गान्जाया 124 किल'ग्राम होनना मिथिनो मोननाय जादों। हमनो मोननाय गान्जा फालांगिरिफोरनि मुंखौ संदाननायनि खाथिराव मख'नाय जायाखै होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। गोजां बोथोरनि आसामनि नैथि खेबनि एसेम्ब्लियाव मैया आइजोफोरनि रैखाथिखौ थि खालामनो आरो जुलियारि सोमोन्दोनि फोथायथिखौ लाखिनो थाखाय मोनसे जारिमिनारि बिल पास खालामनाय जादों। जेराव जाय बिलनि गेजेरजों गिबि हाबाखौ आयेन बादियै सिफायालासेनो नैथि जुलि लानायनि खामानिखौ आयेन बादियै दाय महरै थाखो खालामनो थांखि लानाय जादों। जेराव बे बिलनि गेजेरजों गिबि हाबाखौ सिफायालासे नैथि खेब जुलि जानाय सुबुंखौ 10 बोसोर जेल आरो गिबि हाबाखौ सिफायालासे नैथि खेब जुलि जानाय सुबुंखौ 7 बोसोर जेलनि साजा होनायनि राहा खालामनाय जादों। बे बिलनि सिङाव जाफ्लेबाय थानाय दायनिगिरिफ्रा 2 गुन साजा मोननांगोन। गोबां हाबा मावनायाव लोब्बा थानाय फुजारि, मौलाना आरो मन्थ्रिफ्रा 10 लाख रांसिम जुरिमाना होनो नांगौ।
जाय सुबुङा गोसो जानानै खारिथिखौ दोनखोमायो एबा बिबानगिरिफोरनो लासै लासै होयो बिसोरनो 2 बोसोर जोबथेसालिनि साजा एबा 1 लाख रां जुरिमाना होनो नांगोन। नाथाय बे बिलआ हादोरसानि 6थि फारिलाइनि सिङाव थामहिनबा 6 शिड्युलनि सिङाव गोग्लैनाय ओनसोलफोर थामहिनबा ट्राइबेल सुबुंफोरनि गेजेराव बाहायजानाय नङा होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। बिलखौ लानानै जानाय सावरायनायाव गासै सा 31 एमएलएफोरा बाहागो लादोंमोन। कंग्रेस, AIUDF, CPI आरो रायजोफोरनि गोबां दलफोरा बे बाथ्रायाव सुबुरुन होदों आरो बेखौ सेलेक्ट कमिटिनिसिम दैथायहरनो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन आयदानि सायाव गिबि मन्थ्रिनि खोथा होखांनायनि उनाव कंग्रेस आरो रायजर दलआ गावसोरनि दाबिफोरखौ बोखांना लाफिनदों। नाथाय AIUDF आरो CPIआ गावसोरनि दाबिफोरखौ बोखारनो राजि जायाखैमोन। हादोरगिरिनि गनायथिनि उनाव बे बिलआ आयेन जागोन एबा पास जागोन। बेराफारसेथिं हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन आरोबाव मोनसे गोनांथार बाथ्राखौ गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजों बुंथिदों। मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफ्रा नभेम्बर दाननिफ्राय मेट्रिक आनजाद जाजासिम दानसेयाव 300 रां मोनगोन होननानै बिथाङा बुंदों आरो फैगौ 3 दिसेम्बर खालाराव पुलिस बिफाननि फोरमान बिलाइखौ राननाय जासिगोन एबा थिसनथाइ बिलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जासिगोन होननानै लाइभनि गेजेरजों बुंनानै होदों आरो बिथाङा बुंबावो BTCआव 12 दिसेम्बर खालारनिफ्राय अरुणोदय आसनिखौ मोननो हागोन। बुहुमनि गेजेरावनो गोहो गोरासिन आरो रैखाथि गोनां जायगाफोरनि गेजेराव बुङोब्ला आमेरिका हादोराबो मोनसे। हादोरनि हादोरगिरिनि मावख'आरि थाग्रा खुलि व्हाइट हाउसआव गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय जादों जेराव सासे गाग्लोबग्राया व्हाइट हाउसआव खामानि मावबाय थानाय सानै सिकिउरिटि गार्डखौ गुलि गावनानै खारखोमालांदों। बे गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाया बुधबारनि बेलासियाव जादोंमोन जेराव व्हाइट हाउसनि माखासे नेशनेल गार्डनि जवानफोरा गाग्लोबजानो गोनां जादोंमोन। बे गाग्लोबनायनि उनाव कमप्लेक्सखौ थाबैनो बन्द खालामनाय जादोंमोन। नायबिजिरग्रा एजेन्सिफोरा ओनसोलाव गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायो। बे बाथ्राखौ लानानै आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुंदों, बेयो जोंनि गासै हादोरनि बेरेखा मोनसे दाय। वाशिंटन DCआव सिबिथाय होग्रा नेशनेल गार्डनि सानै सोद्रोमाखौ व्हाइट हाउसनिफ्राय माखासे आगाननि गोजानाव मोनसे गिख्रंथाव गुलि गावनायाव थैनो गोनां जायो आरो बिथाङा बुङो बेयो जोंनि गासै हादोरनि बेरेखा दाय आरो सुबुं माहारिनि दाय होननानै बिथाङा बुंदों। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला बे गुलि गावनायखौ 29 बोसोर बैसोनि आफगानिस्ताननि थागिबि रहमानुल्लाह लग्नवाल होनना सिनायथि मोनदों जेराव बे सुबुङानो बे जाथायखौ खालामदोंमोन। बे जाथायाव सानै नेशनेल गार्डजों लोगोसे 3 सुबुंफोरा जोखोम जादों आरो सानैया थैनो गोनां जादों। ST होनो नागिरनायखौ लानानै तामुलपुराव एबसु, ट्राइबेल संघ, बर' थुनलाइ आफाद, राभा फरायसा आफाद, राभा थुनलाइ आफाद, राभा हासं फरायसा आफादनि गोख्रों खुद्रिसारनाय। आखायाव बेनार, प्लेकार्ड आरो बनजारनि अर लानानै आसामनि सोरखारनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिसारदों ट्राइबेल हारिनि माहारियारि आफाद थामहिनबा CCTOA। आसामनि मरान, मटक, थाई, आहम, कच, राजबंशी, आदिबासी आरो चुटिया बे मोन 6 जौगाहां हारिनो ट्राइबेल होयोब्ला थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरनि मोनथायफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो गोबां खहा जागोन होननानै बुंथिदों जायनि थाखाय आसाम सोरखारनि बेफोरबादि थांखि लानायखौ थाबैनो बोखांनानै लाफिननो थाखाय खावलायदों मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारिया। CCTOAजों लोगोसेनो आसामनि मोन 6 हारिनो ट्राइबेल होनो नागिरनायखौ लानानै मख'नाय ट्राइबेल माहारिफोरा फरायसा आफादफोरा आखायाव अर फोजोंनानै बनजार लानानै मोनसे रेलि खालामनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, मन्त्रि पीयूष हाजरिका हाय हाय, रनज पेगु हाय हाय, आसाम सोरखार हाय हाय, मोन 6 हारिनो ट्राइबेल होनायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लगानजों गोमसारहोयो। सिमन सापरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै 2 नं बर' माजगाव बाथौ थानसालियाव फालिदों। मख'नो नांगोनदि सिमेन दुलाराय बाथौ गौथुमा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 1-2-3 बर' माजगाव, 1-2 तादुनिया आरो रावन सान्थिपुर गामिनि बानजायनायाव 2 नं बर' माजगाव बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों। हाबाफारि बादियै सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश बसुमतारी। फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनाव गोथैसि बावनाय हाबाफारिखौबो मावफुंनानै होनाय जायो। सिमेन बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि आलां सोरगियारि बिथाङा आरो बायदि बायदि हाबाफारिखौबो गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। मख'नो नांबावगोनदि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सावराय मेलबो लानाय जादों
आरो बे सावराय मेलखौ सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश सोरगियारिनि मासि सामलायनायाव हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि सुरेन्द्र कुमार बर'। हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मुस्रिमा पुलिसरि दैमारि। बाहागो लानानै फरायसानि गोग्गो आखल आखु आरो गियान सोरजिनायाव बिमा बिफा नखर नसुंसेयारि आरो गामिनि मावनां बिबाननि सायाव बिबुंथि लाखियो। बेजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर'आ बाहागो लानानै ओंखाम गोरलै जानाय फोरबो आरो बे फोरबोनि आसार खान्थिनि सायाव बिबुंथि लाखियो। हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाबावो दुलाराय बर' बाथौ गौथुम थामहिनबा माइनाव आफादनि फोसावदिं नेहाथारि प्रानजिता बर', धेमाजि जिल्ला खौस्ति बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, 10 नं पश्चिम जनाय जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौस्ति बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि रबिन बर', सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि रुद्र दैमारि, बोसोनगिरि गुद्राम सोरगियारि आरो ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामि रायजो राजाफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। गोबां बर'नि सुबुंफोर दैदेनगिरिफोर राजखान्थिगिरिफोर बुंगासिनो मोनद' हारिनो एसटि होनाय जायोब्ला थाखानाय माहारि थामहिनबा एसटि माहारिनि थामोनथाया जेबो गाज्रि गोहोम गोग्लैयै बादियैसो एसटिनि थामोनथाखौ होनाय जागोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि थासारिया बबे लामाजों थांगासिनो दं? बिटिसिनि माखासे एमसिएलएफोर लोगोसे आसाम आयेन आफादनि नायल' जाल' बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङाबो बुंदोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव एसटिनि थामोनथाखौ होयोब्लाबो थाखानाय एसटिआ खहा जायै बादिखौ खालामनानैसो होगोन होननानै बिथां बिश्वजित दैमारियाबो बुंदोंमोन। एसटिनि थामोनथाखौ होयोब्ला थाखानाय एसटिनि मोनथाया खहा जाया। नाथाय माबोरै खहा जाया जानो? सोर बुंदों जेबो खहा जाया होनना? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि भारत नाङै एसटिनि खथाया 7.5 जौखोन्दोल'। आसामावसो एसटिनि खाबुआ 10 जौखोन्दो दं। अब्ला थाखानाय एसटिआ 45 लाख आरो गोदानै एसटि मोनगोनफ्रा 1,50,50 लाख। बिदिब्ला जों मानो जोबस्राङा रायजो राजा नोंथांमोन? जेराव गासैखौबो थाखानाय एसटिआवनो ज' खालामगोन आरो मिरुआव एसटिखौ लानानै जेबो सोलाय सोल' खालामनायनि जेबो पलिसि एबा राहा गैया। आरो दिनै बिधान सभानि जथुमाव मोनद' हारि माहारिनि एसटिनि थाखो राननायनि सायाव फोरमायथि होगोन। जेराव मन्त्रि हान्जाया थियारि खालामनाय रिपर्टखौ अलरेडि सदनाव गथायनानै होखाबाय। रिपर्टनि बादियै मोनद' हारिनि गेजेराव मरान आरो मथकखौ एसटि आरो एसटिबिनि सिङाव दोननाय जागोन आरो थाई आहम चुटिया आरो आदिबासिफोरखौ एसटिपि आरो एसटिबिनि सिङाव दोननाय जागोन। बे बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे पस्टनि गेजेरजों बावैसो सिगां लिरनानै फोसावनाय बायदिब्ला नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। बिथाङा लिरदों मैया आसाम केबिनेटआव मोनद' हारिखौ गोदानै एसटि थिसननायनि रिकमेन्डेशनखौ पास खालामदों। मिथिनाय बायदिब्ला मोनथामखौ एसटि बेलि आरो मोनथामखौ एसटिपि खालामदों। आसाम सोरखारा सिगांबो रिकमेन्डेशनखौ हरदों नाथाय बेयाव लिरनाय जादोंमोन थाखानाय एसटिनि जेबो खहा जायाजासे खालामनांगौ। नाथाय बे बारनि रिकमेन्डेशनाव बबे हारिखौ मा केटेगरियाव होगोन एबा बेयाव रोखा लिरनाय जादों आरो थाखानाय केटेगरियावनो मोनथामखौ लाखिनाय जादों। फारसेथिं रायजो सभायाव बे बिलआ 2019 मायथाइयावनो टेबुल जानानै दङ आरो दाबो बेखौ बोखांना लायाखै। माखासे दैदेनगिरिफ्रा बुङोदि आसामनिफ्राय रिकमेन्डेशन हरब्लाबो जेबो गिनांगौ गैया। बियो जाखाया क्राइटेरिया गैया। नाथाय मिथिनाया मोजांदि बावैसो जों जेब्ला शिड्युल ट्राइब कमिसनखौ लोगो हमो अब्ला बिथांमोननि कमिसननि सिगांनि कमिटिया बेखौ चेयारमेना होप्तासेयाव भाइस चेयारमेन आरो 2 मेम्बारा राजखान्थिनि सार्थआव क्राइटेरिया दं होननानैसो हरदों आरो आरजिआइआबो बेबादिनो हरदों। गोबां समाव सोरखारनि थांखिफोरा राजखान्थिनि थासारि आरो महरजोंसो खारनाय नुबोदों। दिपेन बर' बिथाङा आरोबाव लिरबावदों आफादनि गोख्रों गसंथानायजों बिटिसि बा बिटिआरनि 6थि फारिलाइनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनो नारसिननायनि उनाव आथिखालनि काउन्सिल सोरखारनि गनायथि आरो बेखौ थांखि आजावनायनि बाथ्रा होदों। नाथाय आथिखाल काउन्सिल सोरखारा एसटि होनायखौ मदद होयो होनना बुंबोदों आरो 2016 मायथाइयाव थांखि आजावनानै नखर बिफान आरो ट्राइबेल बिफाननो दिल्लीयाव लिरहरदों जेराव एनअसि हरनाय जादोंमोन। दा बिटिसिआव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि रैखाथि आरो 6थि फारिलाइनि राजखान्थियारि मोनथायखौ रैखाथि होनायनि बिबाना काउन्सिल सोरखारनियाव सोनारफैबाय।
बे बाथ्राखौ साननानैनो 2020नि बिटिआर गोरोबथायाव बिटिआरआव थाखानाय एसटि बर' राभा गार' हाजंखौ आलादा फारिलाइ खालामनो दाबि खालामदोंमोन जाहाथे थाखानाय एसटिनियावनो राजखान्थियारि गोहोआ थायो। नाथाय मिरु सोरखारा गनायनानै होआखै। हरै कार्बि आंलं आरो दिमा हासावआ बे फारसेथिं गिनांगौ गैया समाजआ फोरमायसिगोन। बुहुमनि बर'फोर खौसेयै गसंथा, जेराव दिपेन बर' बिथाङा बेबादि लिरदों। काश्मीरनिफ्राय बड'लेण्डसिम जोंनि संबिजिरा गोख्रों जाबोगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों हादोरनि नखर मन्त्रि बिफाननि मन्त्रि अमित शाहआ। जम्मु काश्मीर आरो बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि बिनानाव आरो बिदा फंबायफोरखौ काश्मीरी आरो बर' रावाव भारतनि संबिजिरखौ बेखेवनायनि थाखाय साबायखर बावहरो। भारतनि हादोरगिरिजों संबिजिर सान फालिनानै मोननो हानाय बे गोथार माइल खुन्थिया बे ओनसोलनि सुबुंफोरखौ संबिजिरनि बेसेनफोरखौ बुजिनायाव मदद खालामगोन आरो बिसोरखौ जोंनि माहारियारि जिउनि सान महर होगोन। बे बाथ्राखौ बुंदों अमित शाहआ। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया संबिजिरखौ मावफुंनानै बेफोर ओनसोलफोराव गोजोन आरो दावगानायनि मोनसे मुगा लाबोदों। गोदान राव सोलायनाया बेफोर नाजानायखौ गोदान गोख्रैथि होगोन। बाथ्राखौ बुंदों अमित शाह। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।